जों हानि लेखाखौ मोनबाय आरो बेवहायनो जोङो मिनि खुसियै संसार जालांसिगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव हानि फोरमान बिलाइ मोनखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि गेजेराव खुसिनि बानाखौ नुनो मोनदों आरो बुंथिदों जे बे समाव जोङो बिटिआर सरकारनिफ्राय हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय आरो जों अरायबो बे समाव मिनि खुसियै संसार जानो थाखाय जोङो थाम थिम जाबाय एबा थियारि जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों सासे हा पाट्टा एबा हानि फोरमान बिलाइ मोननाय सासे सुबुङा। लेखाखौ जोङो मोनबाय, बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थामथि लेखाखौ जोङो मोनबाय, बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थामथि। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे गोलाव सम जों जोबोदनो दुखु खस्थ'नि गेजेरजों रायजो जादोंमोन, दुखु खस्थ'नि गेजेरजों जों बे ओनसोलाव थादोंमोन। नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि जे गोख्रों नोजोर होनायजों जों हानि फोरमान बिलाइखौ मोननो हाबाय आरो हानि फोरमान बिलाइ मोननानै जोबोदनो जोङो रंजादोंखौ बाथ्रा बुंथिदों। बे समाव लाइमुथि ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा हा मोनखांनायनि उनाव, हानि फोरमान बिलाइ मोनखांनायनि उनाव बेफोरबायदि गोरां आरो जोबोदनो मोनसे खुसिनि बाथ्राखौ फोरमायथिदों रायजो राजाफोरा। मैयानि सानाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय लाइमुथिनि थागिबि रायजो राजाफोरनो गासै 862 नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों आरो बे राननानै होनाय हाबाफारियावनो सासे हा मुलाम्फागिरि बा हानि पाट्टा मोननो हानाय सासे सुबुङा जोबोदनो मोनसे बाख्नायनायजों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा फोरमायथिदों जे बे दा जों हानि फोरमान बिलाइखौ मोननो हाबाय आरो बे जायगायावनो आरो बेहायनो जोङो थानानै रुजु रुमु रायजो जानो थाखाय जों थियारि जाबायखौ फोरमायथिदों बे सुबुङा आरो फोरमायथिदों जे बे समाव गोलाव सम रायजो जाखांनायनि उनावबो सिगांनि सोरखाराव जोङो मोननो हायाखैमोन हानि फोरमान बिलाइखौ आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांमोननि जे गोख्रों नोजोर होनायजों जों हानि फोरमान बिलाइखौ मोननो हाबाय, हानि पाट्टाखौ जोङो मोननो हाबाय। जों जोबोदनो खुसि आरो जोबोदनो जोङो साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', रनजित बसुमतारी बिथांमोनखौ होनानै फोरमायथिदों सासे सुबुङा आरो फोरमायथिदों जे बे समाव बिथांमोननि जाखिनि हानि फोरमान बिलाइ मोनदों बे मोननायखौ लानानै बे समाव बिटिआर सोरखारजों अरायबो जों बिथांमोनजों दं आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोनखौनो जोङो मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों सासे हा मोननो हानाय सुबुङा। रायजो राजाफोरा बे आयदाखौनो लानानै जोबोदनो मोनसे साबायखर बावदों आरो अराय सम बे सोरखारजोंनो थागोनखौ फोरमायथिदों सासे हा पाट्टा मोननो हानाय सुबुङा। गोबाव बोसोर बेवहाय हाग्रायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों न'खर खांबोनायनि गेजेरजों दिनैसिमाव जोङो गोबां खस्थ' जाबोबाय। ओमफ्राय दा जोङो दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनोहाय नैबे हानि लेखाखौ होनायनि थाखाय जोङो गोबां गोसोआव रंजादों। ओमफ्राय जोंनि बिसि फिसाफ्राबो दिनैहाय रंजादों। बेनिखायनो आरो बांसिन जोङो साबायखर होदों जोंनि जाय सरकारा जोंनो बे खामानिखौ मावनानै होबाय, बे सरकारखौ जोङो बांसिन मा होनो रंजादों आरो साबायखर होदों आरो जोङो हानायमानि बे सरकारखौ जों मदद खालामबाय थागोन आरो जोङो दा जाय लेखाखौ जोङो मोनबाय, बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थामथि। खय बोसोरसो जोङो 2005निफ्रायनो जोङो बेवहाय बनबास खालामदों। ओमफ्राय 4-5 बिनि गेजेरनिफ्रायनो जों बेवहाय खस्थ'यै दङ। जोङो खुनु सुबिदा गैया, हाग्रा बंग्रानि गेजेरजों जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो खामला जामला मावनानै जादों। आबाद दैबो जों मोनामोन हाग्रानि समाव, जिब जुनारजों उपद्रब। बिनि गेजेरजों जोङो गोबां माखासे सरकारा 17 बोसोर मा सरकार सालायदोंमोन, नाथाय बे समावबो जोंनि बे हानि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनायखौ जों मोननो हायाखै। ओमफ्राय दा नै दासिमाव
बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मावनानै होबाय दा बेनिखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरोबाव आङो साबायखर होदों गोबाव बोसोर बेवहाय हाग्रायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों न'खर खांबोनायनि गेजेरजों दिनैसिमाव जोङो गोबां खस्थ' जाबोबाय ओमफ्राय दा जोङो दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनोहाय नैबे हानि लेखाखौ होनायनि थाखाय जोङो गोबां गोसोआव रंजादों ओमफ्राय जोंनि बिसि फिसाफ्राबो दिनैहाय रंजादों बेनिखायनो आरो बांसिन जोङो साबायखर होदों जोंनि जाय सरकारा जोंनो बे खामानिखौ मावनानै होबाय बे सरकारखौ जोङो बांसिन मा होनो रंजादों आरो साबायखर होदों आरो जोङो हानायमानि बे सरकारखौ जों मदद खालामबाय थागोन आरो जोङो दा जाय लेखाखौ जोङो मोनबाय बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थांखि खय बोसोरसो हाग्रायाव रायजो जानायनि उनावहाय जोङो 2005निफ्रायनो जोङो बेवहाय बनबास खालामदों ओमफ्राय 4-5 बिनि गेजेरनिफ्रायनो जों बेवहाय खस्थ'यै दङ जोङो खुनु सुबिदा गैया हाग्रा बंग्रानि गेजेरजों जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो खामला जामला मावनानै जादों आबाद दैबो जों मोनामोन हाग्रानि समाव जिब जुनारजों उपद्रब बिनि गेजेरजों जोङो गोबां माखासे सरकारा 17 बोसोर बिमा सरकार सालायदोंमोन नाथाय बे समावबो जोंनि बे हानि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनायखौ जों मोननो हायाखै ओमफ्राय दा नै दासिमाव बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मावनानै होबाय दा बेनिखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरोबाव आङो साबायखर होदों